प्राइज द लर्ड गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नायगिरि नोंथांमोनखौ बरायो। बे समाव आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ एबा बेरामिनिफ्राय सोखाजानाय गेदेर टेस्टिमनि लाबोदों। बिथांनि मुङा रबिना मुचाहारी, भिलेज खुंगुरी, पस्ट अफिस रायमना, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङा गोब्राब उदै सानायजों आयखां बायखां सिमब्रे सिमब्रा बाब्राबबायमोन। डक्टरनाव लांबाय, अब्लाबो फाहामजानायखौ मोननो हायाखै। जोबनायाव काशिकत्रा प्रेयार सेन्टारखौ खोनानानै आरज खालामजानो थाखाय फैबाय। बेयावनो बिथाङा आरजनि गेजेरजों सोखाजानायखौ मोननो हाबाय। बिथाङा 2 दानसो हालाय हाफाय जानांदोंमोन। बैयाव थाङो बैयावबो सोखाजानायखौ मोना, बैयाव थाङो बैयावबो फाहामजानायखौ मोना, हालाय हाफाय डक्टरफोरनाव खारबाय बायनानै उनावहाय राहा गैथारैनि काशिकत्रा प्रेयार सेन्टाराव लानानै फैदों। दानिया फै बिथांनि साखि होनायखौ जोङो खोनासंनो। राबिना मुचाहारी। नों बबेनिफ्राय फैदों? सराइबिल। नों मा जायामोन? उदै सादोंमोन। माब्रै जायोमोन? उदै सानानै हुस गैयै जायोमोन। ओमफ्राय बहा सिकित्सा लायामोन? गोसोगाव, सराइबिल जानानै। डक्टरनाव थांदोंमोन? थांदोंमोन। ओमफ्राय हामदोंना हामाखै? दाबो फुनानै हामबाय। नङा, हजोंहाय माबानायाव हामदोंना हामाखैमोन? डाक्टरनाव लांनायाव हामाखै। बबेनिफ्राय मुलि जाबायना? हामाखै। दा नों मा फैदों? काशिकत्रायाव। काशिकत्रा प्रेयार सेन्टार। काशिकत्रा प्रेयार सेन्टाराव फैबाय होननानै। बिमानि नाम? नोंसिनि आइनि नामा मा? बावबाय। बिफानि नामालाय? बाबानि सबिर। हा? सबिर मुचाहारी। सबिर मुचाहारी। मुचाहारी। सराइबिलनि ना?